हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआनो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाखिना थाबाय एकदम दिनै खामानि जामानि माइ रोगानाय माइ हानायखौ ज्राब दोनथ'नानै नै दिनै बेसेबा मोजाङै देलायनानै लाबाय लोगोफोर माने कुनु माने बिउटि प्लास गैया कुनु माने मेकआप सेकआप गैया आरो अरिजिनेल फेस लोगोफोर फिसालाया जि नै सोलोंफागासिनो आरो ओरैबायदि मोनसे ब्लग भिडिअ लाबाथाय हान्थि गैया आरोना लोगोफोर इ खामना हाय र' आया मा जायो दिनै थांनायाव ओमफ्राय माने लोगोफोर एकदम मावनाय दांनाय माइनि खामानिखौ ज्राब दोननानै जों दायो फुजा होनानै ओंखारबाय आरो लोगोफोर फुजा होनानै माने रावना होबाय ओमफ्राय नै पुरा माने देलायनानै लाबाय लोगोफोर इउटुबारबाबो माने एख' माने मोजां ड्रेस गैया आंनाव लोगोफोर बेनो आरो जाब्बा जुब्बा जासाबो आरोना गाननाय जोमनायफोराबोथ' इनो सना गनाफोराबोथ' बि न'आव थानाय गाननाय आरोना ओमफ्राय एकदमबारे देलायनायाबो बि न'आव जेरै देलायो बिदिनो आरो आंना फुजाबाबो माने कुनु माने गोदान होननाय बुस्थुआनो गैबाङा लोगोफोर ओमफ्राय पुरा होननानै स्र' आरोना पुरा माने स्र' लोगोफोर लोखि फुजायाव बायनाय दख'नायानो बेनो आरोना बेनि अनगाथ' आंहा जेबो गैखाया ओमफ्राय माथा साथा दं आरो दंबाबो माने पुराना जाजोब्बाय ओमफ्राय नै फिसाला बिफा जि हाल्ला आरोना माल्ला माने थांनो मोनगोन इदि जागासिनो दं फिसाला गेदेराथ' फुंनिफ्रायनो दावराव आरोना लोगोफोर पुरा पुरि रेडि जाबाय लोगोफोर ओइ दरा फांदो थौ ओमफ्राय मा लायाखै दे सनानि देराया एसे मारि स्रादो रावबो गैलाहाय थाथ'दो दे देरा थौ सेलायलांबाय थौ आबा ओमफ्राय मा लानांगौमोनलाय सुइटारखौनो लायाखैस' एसे बोरायबाबो सुइटार आरिफोरखौ लानांगोनहाय बडि खिथिना लाब गैयाना लोगोफोर बोराय सोरायबाबो जासाबो बबेयाव गाखोनाया गाहाम जागोनहाय दालाय आं इयावबाथाय बिराद गोबान ओंखारोहाय इयाव लांदाङाव आराम सुसुनांनायाव अमा गारि थानायबालाय टेनसन गैयामोन आरोना हुलु हुला गाखोनानै थांनो हागौमोन दा अमा गारियानो गैया ओमफ्राय दायो नै लांदां गारि गंसे हमबाय ओमफ्राय गंसे मिजिक हमबाय आरोना लोगोफोर थांलाबायनोसै दायो खोमसि खोमलावसो जाबाय नै भिडिअ आंना कम्बलफोरखौनो लाबानो जायो आब' कम्बलखौ गांसे लाबनायामोन दे कम्बलफोरखौनो गांसे लाबनांगौ नोंसोरो दा अमा गारि नंलाना अमा गारिबासो माबानो हागौमोन अमा गारियानो रिजार्भआवसो थांदो दा खोब जाबाय लोगोफोर जायगा थोआबाबो सोरखौबा बामबाय सोरखौबा बाबाय एकदम लारि नै बिजावजालि माखाबो नानिबो जमा एकदम नैखिजा बेटा बेटिफोर दंसोगारो फाइनालि जोङो फुजाथिलि मोनफैबाय आरो लोगोफोर खावब्लानो ओमफ्राय जि जायदुम जायला जाफैजोब्बाय आरो गारिजों माने लामायाबो बिराद गोजान नालाय लोगोफोर जोंनि माने न'निफ्राय फुजाथिलियालागै बिराद गोजाना थाबायनांगौ आरोना नै ओमफ्राय माने जायगायाबो बिराद गोजान जायो नालाय लोगोफोर थाबायनाय आरोना पुरा माने अबस्थाया जायब्रें जाजोब्बाय आरो लारि थाबायबोगासिनो मोनथ'वाखैनो दायो एसे ससे थाबायबावनांगौ आरोना लोगो माखाया नै एकदम खावसे उनजा खावसे सिगांजा आरोना नै इनिफ्रायनो गेटआनो गेट आरोना मोनफैमारबायहाय लोगोफोर दिनै हाउलिनि राज फुजा आरोना ओमफ्राय नै मोनफैग्रोन मोना माने आङो आशिर्बादबो मोनबाय आरोना बिथांमोननि ओमफ्राय आङो माने फैसा 20 थाखा होनानै हरबाय आरो ओमफ्राय सिदा माने नै गेलेग्रा बायदिसिनाफोरखैसो माने डाइरेक्ट हाबैबाय आरोना ओमफ्राय हाबनानै ओरैबायदि माने फिसालाया आंना ओजों नायलाय गोमोनाय आरोना ओमफ्राय माने नायनानै गोमोयो आरो नै इदि खेलाफोरखौ बिराद मोजां मोनो आंना फिसालाया ओमफ्राय माने गाखोनो लिंदोंमोन आंखौ बोराया नै बेवहाय आरो नाव बायदियाव मा होनो इखौ मिथिलाय लाङाथै आङो लोगोफोर नाम साम जेबो मिथिया बेयाव माने बोराया गाखोनो लिंदोंमोन ओमफ्राय आङो गाखोनो हाया आरो होननानै गाखोआखै आरोना ओमफ्राय आरो गथ' लानानै गिलायदों बेयाव गाखोबा हासुजोबनाय आङो गाखोनानै नङा ओरैनो नायनाल' माबानांसिगोन ना आब' बेयाव गाखोनो हाया इसोर खर' गिदिंनानै हासुजोबगोन नैयाव गाखोदो सोरखियाव नोंसोर सानैया आब' हा मानो हागिस पेन गानखायाखै हागिस पेन गानखाना फैनांगौ ओंखायनोथ' फुजाफ्राव फैबा आंगि हागिस गानखानांगौ इयाव गाखोनांगौमोन ना दा मा होनो गाखोआ ओरैनो मालायनि गाखोनायखौनो नायलाबायनोसै
आरोना आब' गाखोनोबोथ' हाखाया नालाय एसे गोजौफोरावलाय माबोरै गाखोगोन ना खर' गिदिंनासो लथब लाथाब गोलैलाबायगोन इयो ओरैनो खर'आ बारा थिगोनखाया आंना गाखोनोलाय समायना मोना गाखोनो हायाना गाखोनो हाया नुनायावलाय समायना आरो ओमफ्राय मालायफ्रा बोरै गाखोयोथाय मालायफोरनि गाखोनायखौनो स्राय नायना थांसै आरोना आब' सर नायनानैनो गोमोजोब्बाय आं खर' गिदिंलायगोन र' नायनायावनो खर' गिदिंलायगोन नै जि बायसाखा मालाय गाखोनायखौनो गिदिंजोबखाबाय आंहासो नै गाखोलाबायनायाव गाखोयो ओमफ्राय नैबेयाव माने फिसाला गेदेरा गारि सालायनाय नायनो होननानै बिमायमोनजों थांबाय आरो ओमफ्राय जोङो बोरायजों आंजों नायासै आरो ओमफ्राय बेयावनो नेथ'बाय थाबाय जों बेसेबा गोबाव नायथिंबाय आरो खाथि खालाथ' गेलेग्राफोरा मेल्ला दंखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै फंबायखौबो लाफाबाय आरो आंहा सोरमोनबा आं मिथिलाय लांला आरोना जायखिजाया पिकचारखौ मोजां नुनानै खेबसे नायगोमाना थाबाय आरो आंहा बेखौनो फिसाला मोनफैसान्दै ओमफ्राय जोङो बेयावनो खेला धुलाफोरखौ नायबाय थाबाय आरो फारसेथिं नै मा होनो जेखैजाबो माने खेलाया नालाय लोगोफोर ओमफ्राय बेखौनो गोमोनानै थाबाय आरो दसे बेयावनो गोबावनो बेनिफ्राय माने मा होनो खेलाफोराथ' ओरैनो एभेलेबोल नालाय लोगोफोर गोमोनानै आं मोनोहाय गारि गाखोनाय आरिनाया हर दानिया जोङो करर गारिनि माबाखौ लटारिनि गारिखौ एसे नायस्रालांबाय आरो ना मोनाबाबो लोगोफोर एसे माने दांनाय बिलिरनाय खालामबाय मोननायाथ' गोजाननि बाथ्रा नङा होमबा लोगोफोर लारि लारि गासैखौबो नायलांजोबनोसै आरो ना फैनायावनो नायखानांगौहाय लोगोफोर नङाबा सम मोनबाय थायाना सानसेल'सो फैनाय जायो नालाय ओमफ्राय नै जोङो दायो नै बिखिजाय हाबलांबाय आरो ना हाबलांनानै दासो माने मन्दिर मोनफैदो आरो ना लोगोफोर मन्दिरखौनो माने नागिरबाबो मोनाखैमोन दासो माने जोङो गिदिं गिदा जेखैजाबो माने हाबला हाबलि हाबनोबो होखाया नालाय ओमफ्राय नै बिखिजाय माने एकदम मुसुखाजोंनो बुंजोबनाय आरो ना भगबानफोरनि मा भगबान होनो बारा माने मिथिलाय लांला ओरैनो नायस्रानानै थांनोसै आरो ना मिथियाबाबो लोगोफोर बेनिफ्राय नै नायनोनो लागाथार आरो ना पिकचारफोरानो ओमफ्राय जोङो दायो गिदिं गिदिं नायलांबाय आरो ना लारि लारिनो ज' जाजायनो ओमफ्राय जि बरिया आरो ना पिकचारफोरानो ओरैबायदि धुनिया नुखायो आरो ना ओमफ्राय बयबो बेयावनो फटक लायो भिडिअ लायो आरो ओमफ्राय नै बिखिजाय जों फैबाय दायो माबानि आरो ना कृष्ण राधा कृष्ण मा होनो कृष्णनि उन्दै गथ' आरो ना बिराद समायना जि किउखा आरो ना बयबो माने बेखौनो फटक लादो भिडिअ लादो ओमफ्राय जों दायो नै आंबो फटक लानो नागिरदोंमोन नाथाय चान्सखौनो मोनासैहाय लोगोफोर बिराद मानसियानो होंगो दोंगो ओमफ्राय फैनानै नै दायो जोङो जुबिन दानि माबाफोरखौ नायनो फैबाय आरो बिनि माने नेरसोनफोरखौ ओमफ्राय जोङो लारि लारि नायलांबाय बिदिनो माने फुजा बाथाय जुबिन दानि सब माने नुखायो नालाय दासान्दि माने जुबिन दानि नेरसोनफोरखौ बयबो माने नायखायो लोगोफोर ओमफ्राय बिराद मानसि आरो नायावबो बेनिफ्राय जोङो नायबाय बिनि गस्ला जुथा बायदिसिना आखाइ आथिं बेफोरबायसानो आरो ना ओमफ्राय बिराद मोजां आरो ना नायनो लागाथार जायगाफोरानो माने फैनो बाथावथाव आरो ना ओरैबायसा इन्टारेस्ट मोनो गोसोखौ लोगोफोर ओमफ्राय नै दायो ओंखारबोबाय जों नायखांनानै बिराद बरिया धुनिया लोगोफोर राधा कृष्णआ माने मानसिसो दै लोगोफोर फैनानै दासो मेन मन्दिरखौ लोगो मोनफैदो लोगोफोर नागिरबा मोनाखैमोन माने आन्दायजोबनानै नै दासो माने मेन मन्दिरखौ लोगो मोनफैबाय आरो नुफैबाय लोगोफोर ओमफ्राय मानसिफोरानो माने लोगोफोरानो गोमाला जोबथारो आरो ना खावसे गोमाना दंबावोसो आरो लोगो हमहैबावनांगौ जि समायना नुदो फैदो
फैदो बायदोंमोन फैदो थाबाय थानाङा दाबसे जायगायाव गोमायो थौदो थौ लारि लारि थौदो दे लटारियाव उनथियाबाबो एसे दांनाय नायदो दे एसे दांनायना फै बेटाफोर दांना खुलुमगासिनो आयै जाबो खुलुमना फैदो नांबाय बायगोन खोमा लटारियाव फैनानै दायो हटेलाव ग्रुम जफैबाय आरो लोगोफोर आथिं आखाइ ओरैबायदि रुवायबाय फारसेथिं आरो उदैयाबो अरबाय मा जागोन मा मागोन ओमफ्राय मा जानाय जायो नायनोसै ओमफ्राय सिन्था खालामलायबाय आरो ना माखौ जागोन लोगोफोर मेनु नायलायनानै माबा माबि बिहरनो सानदोंमोन लोगोफोर नाथाय मेथाइनि नामफोरखौनो बारा मिथिस्लाबा माखौ मा होनो नै बेखौनो बिहरबायहाय लोगोफोर मिथिलाय लांला नै मोनसेखौनो मा बायदि होफैयो नायनोसै र' गरम गरम माथो इदि सोलायो थिगानो जागोनथ' माथो चावमिन जास्लायस्लाय चावमिनखौ बारा मोजांसो मोना इखौनो बिराद मोजां नुबाय आं जागोन बा नोंबो जागोन ना जागोन इसोरखौ लानानै बेरायबाय थाजाया एकदम बामनानैसो जि हय जानांगौ थांसिथ' गाखोदो गारियाव गाखोदोथ' मोनफैबाय लोगोफोर फुजानिफ्राय एकदम 2ता बाजिलायलांबाय आरोना ओमफ्राय गथ'आबो माने उन्दुबाय ओमफ्राय गासिबो माने उन्दुनो ओंखारजोबनाय देहा आरोना लोगोफोर सोरांसि जालायलांबाय फैनायावनो लामायाबो जानगौ नालाय जोंनिफ्राय ओमफ्राय लोगोफोर बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर होमबालाय बाय बाय